बिपिएफ हान्जानि हान्जा सुरनाय लोगोसे राजुहुवा मिटिङा दिनैनो लास्ट, आरो मोनसे दंबावो ओइ ननै सेरफां। आरो बे रेलियाव आं जिखिनि नुनो मोन्दों गासिबो जाथि जनगस्थिनि मानसिया जगदान खालामदों। आरो दिनै UPPLनि आरो बिजेपिनि माखासे सोद्रोमाफ्रा जोंनाव बिपिएफ हान्जायाव हाबदों। थारमाने बुझा जाय माने सेम्बला मोजां आरो जेनेखा धरনৰ माने गासिबो जाथि जनगस्थिनि मानसिया फैदों। बेखौ नायोब्ला अन्थथ' बिपिएफनि जिथु हान्जा सुरनाय बेयो खोब पजिटिभ जादों। बयबो लोगो लाफैदों, जों बर'ल' नङा, बर'जों लोगोसे गासिबो जाथियानो फैजोबदों। आरोबाव मथथे आरोबाव जोंहा 3 थारिखआव मिटिं दङ। 3 थारिखनि मिटिंनि उनाव जों आरोबाव गोदानै मोनसे प्रग्राम लाबावनो नागिरदों, बेखौ आल'सना खालामगोन। ठीक আছে दे जाबाय।